बिबान ओरै नावनासो ना आं आनैजों बेरायदोंसो होननाय आं बेलासिबाथाय जा बेरायनो लुगैखायो होननाय सोना दे बेलासिबाथाय आं जा बेरायनो लुगैखायो औ आनै आंनि आनै ना बिबारनि आनै आं दुनानै सिखारबाथाय बेरायनो लुबैयो होनो थिखोनो हाला आनैया थिखोनो हाला थथ' थथ' थांबाय आनै फामनो हाला आनैया फामनो हाला थाबाय ओंखारसैना नों थाबायदो दे आयौ थाबायबावानो जारलारे थाबायबावा बिबाना नै माबायदि खेबथ'ना लादो थाबायासोना थाबाय आंनि आनै सोनियानो थाबाया